बेयाव बाहागो लाफैनो हानाय बर'फोरनि निउज पर्टेल नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोनाय जाबाय। जोङो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि थान्दै जख'न्थाइखौ जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार बेयावहाय सानसेनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि गेजेरजों जोङो खुंफुंनो थाखाय थाम-थिम जादों। एसे सिगाङाव दिनैनि सानसेनि हाबाफारि बादियै जोङो बे थान्दै जख'न्थाइनि गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, थान्दै हल एबा थान्दै न'लां बेखेवनाय आरो जौस्रां बेखेवनाय, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उराय होनाय, जाय गेदेमा बिथांमोनहा जाथिनि बा माहारिनि थाखाय गाव गावनि देरसिन बावथाय बा गाव गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांबाय। बे गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै बिथांमोननि मुङै आलारि बाथि सावनाय, बिबार बावनाय हाबाफारि बेखौ खालामखांबाय। आरो एसे सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहुथे बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि बा जौगानायनि सायाव जोङो खामानि मावो हिसाबै जोङो गेलेनाय जे बिथिं, बे गेलेनाय बिथिंखौबो जोङो खुनु पयदे नेगेट बा बेबायदि मोनसे गुबुन साइडआव दोनालासे जोङो सम आरो थासारिखौ नायनानै गेलेनाय बिथिङावबो जोंनि फरायसाफोर बा जोंनि इयुन जोलैफोरखौ सांग्रांथि होनाय, खाबु होनाय आरो थुलुंगा होनायनि नोजोरजों गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बा गुबुन गुबुन बेबायदिनो गेलेनाय बिथिङाव जोङो हाबाफारि लानानै खामानि मावबोदों। थिग नैबे खाबुआवनो, नैबे थान्दै जख'न्थाइनि खाबुआवनो जोङो दिनै काबादि आरो भलिबल जे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि जोङो बेखौबो लादों। बेखौ एसे सिगाङाव जोङो बेखेवना थांखांबाय। आरो दा दसे उनाव एबा 10 रिंगानिफ्राय जोङो रामफलबिल दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै 110टा जोंनि बर' गामिफोरनि मानगोनां गामि गोरा नेहाथारि बा गामिनि सांग्रां जाय रायजो राजाफोर, बे बिथांमोनखौ लानानै लोगोसे दख'रानि बेन्दोङाव थानाय गासैबो माहारियारि समाजारि आफादफोर, गुबुन गुबुन दल संगठनफोराव बायदि बिबान रुजुननानै खामानि मावबाय थानाय दैदेनगिरि बिबानगिरिफोर, जोंनि फोरोंगिरिफोर, मेलेमजिबिफोर, जोङो बयखौबो हांख्रायदों। बेवहाय बे थान्दै जख'न्थाइनिनो जोङो थान्दै मेल जोङो जिरायगोन। थान्दै मेलखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सिबिजाथाव आफादगिरि दिपेन बर' सारा बेखेवनानै होफैगोन। बिथाङा दा फैगासिनो दङ। दा जों आसा खालामदों, जों मिजिं खालामदों दिनैनि बे थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलाव जोङो बर' माहारिनि सिनायथि, रैखाथि, थामोन्था, राव, थुनलाइ, हारिमु, जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौ बोरै जौगाहोनो हायो बा जोङो माबायदि मिजार लानानै जों खामानि मावनांगोन, जों बेफोरनि बागै सावरायलायगोन। आरो बिनि अनगायैबो जोंनि बे रामफलबिल दख'रानि बेन्दोङाव थानाय जेसेबां गामिफोर दङ, बे गामिफोरनि जोंनि समाज बेबस्था, जोंनि आथिखालनि थासारि, बे ओनसोलनि जौगानाय गुबुन गुबुन बिथिंनि सायावबो जोङो गुवारै सावरायलायनाय जागोन। आरो सावरायलायनायावनो जोङो थाबथायाजासे इयुन समाव रामफलबिल दख'रा एबसु हिसाबै जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ लाफानानै, जोंनि गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ लाफानानै जोङो माबायदि खामानि मावलांनो हायो बा खामानि मावनो हायो, जों बिनि सायाव माखासे बिथांखिफोर लानो थाखाय दासिम थाम-थिम बेबायदि सिन्थाधारा खालामनाय जादों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जाखांनायनि उनाव दिनै माब्लाबानो 56 बोसोर जोङो बेसिम सफैनो हाबाय। दा बे गोलाव 56 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बर' माहारिनि जे जारिमिन बा बर' माहारिनि दिनै जे अबस्था, नैबे जे मोनसे थासारियाव जोङो दंफैयो, बेफोरखौ नायोब्ला बेवहाय एबसुनि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मख'जाथाव बेबायदि बिहोमाखौ जोङो नायोब्ला, जोंनि बर'नि जारिमिनखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो। दा बे गोलाव सम खामानि मावबोनायाव गोबां बिथिंनिफ्राय बा एबसुखौ नेतृत्व होबोनाय जाय गेदेमा बिथांमोनहा दिनै मुंख्लं जालांबाय, रुंसारि जालांबाय, बैसोरखौ जोङो दिनै गोसोखांनानै आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोदों। आरो बे खाबु, बे समावनो मोननैसो बाथ्राखौ बुंहरनो लुबैदों। दिनै बर' जाथिया, बर' माहारिया जे मोनसे पर्यायाव, जे मोनसे जौगाफु मोनसे थासारियाव दंफैयो, दा बे जौगाफु जाथिखौ, बे जौगाफु हारिखौ आरोबाव बेनिफ्राय जौसिनाव
आरो बे जौगानायखौ मोनसे स्टेबोलाव दोनबाय थानो थाखाय जोंनि दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरल' नङा बर' जाथिनि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोङो माहारियारि आफादाव बिबान लानानै खामानि मावनो जोङो ओंखारबोनांगोन आरो जायफोरा बिबान लायाब्लाबो जोङो जे पर्यायावनो थाया मानो जोंनि बर' माहारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाथिखौ मोजां मोननो हानाय बा माहारियारि बे साननाय हनाय जोङो बेखौ गासैबो समाव गासैबो थासारियाव गोनांथि जोङो बेखौ मोनदों मानो बुङोब्ला दिनैनि जे थासारि जेबा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जोङो नुदों जे माहारियारि साननाय हनाय जाथिखौ मोजां मोननाय बे मोनसे हुदाया फ्राय लासै लासै खम जालांदों बेखायनो बे माहारियारि साननाय हनाय माहारिबादखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गोबां बिथिङाव जोंहा खामानि मावबावनांगौ दङ दा बेखायनो उननि समाव बर' माहारिनि जोंनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादानो जा गुबुन गुबुन आफादफोरजों हागौमानि सिथाबनानै गाव गावनि फरायनाय गाव गावनि केरियार बा गाव गावनि खामानिखौ मावनायजों लोगोसे एसे सम होनानै आफादफोराव बिबान लानानै बा आफादफोराव बिबान लायाजासे जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो खावलायहरदों आरोबाव जाय बिथांमोना दिनै राजखान्थियारि नोजोरजोंआनो जा गुबुन गुबुन नोजोरजोंआनो जा दुलाराय बर' फरायसा आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय गाज्रि मुं सुनाय बेबायदि मोनसे समाल'सना खालामनायखौ खालामबाय थादों बै गेदेमा बिथांमोननिसिम आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गुरैयै खावलायहरनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 56 बोसोराव जाखिनि खामानि मावबोबाय बे खामानि मावबोनायखौ लानानै दिनै बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेगेसिया बेनो दा बेखायनो सोरबा XYZ निफ्राय एबसुआ मा मावदों मावाखै बा एबसुनि कन्ट्रिबिउसना बर' जाथियाव मा दिनैनि एबसुआ मा खालामदों खालामाखै बेनि थाखाय सोरबा XYZ नाव जोङो माबा मोनसे सार्टिफिकेट लानांगौ माबा मोनसे बेबायदि गनायथि लानांगौ दङ होननानै जोङो साना दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि जोंनि जाथिखौ लानानै जाथिनि मोनफ्रोमबो समस्या जाथिनि मोनफ्रोमबो जौगानाय बिथिंनि सायाव जोङो बिराद सिरियास जोङो सम आरो थासारिखौ नायनानै बबे समाव माबायदि मिजार लानानै जोङो खामानि मावनांगौ दङ बेबायदि थांखियारि नोजोरजोंनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो आवगायगासिनो दङ थांनाय 2020 मायथाइयाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB आरो UBPO आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव मोनसे गोरोबथा जालांदों बिटिआर गोरोबथा दा बे गोरोबथाखौ जोङो जेसेबां हायो जे स्पिडि मेनाराव जोङो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ मावफुंनांगौ बेनि थाखाय कुनु मोनसे थाद'नाय गैयाजासे दिनै एबसुनि दैदेनगिरिफोर दिनै NDFBनि दैदेनगिरिफोर UBPनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि आथिखाल जे BTC गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोराबो अहरह नाजाबाय थानाय खामानि मावबाय थानायखौ जोङो नुदों दा बेखायनो सोरबाया बुंनाय बादि दिनै एबसुआ गावनि थांखिनिफ्राय गावनि नोजोरनिफ्राय माबा मोनसे मिसलिड जाबाय बा दोरोदबाय बेबायदि कुनु मोनसे सन्देह जानांगौ बेबायदि मोनसे जोंनि गेजेराव गुलाय गुजाय साननाया फैनांगौ जोङो बेखौ लुबैया जाय जेरावखि थाया मानो जाय जे संगठन जाय जे आफाद जाय जे पलिटिकेल हान्जायाव थाया मानो गावनि प्लेटफर्माव थानानै जाय जे खामानिखौ मावनो ओंखारदों बेखिनि खामानिखौ गावबा गाव मावलायबानो जाबाय दिनै एबसुखौ आं नैबेखिनि बिबुंथियाव एबसुखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो मोना एबसुखौ बेबायदि माने समाल'सना खालामनो मोना बेखौ बुंनो नागिराखै एबसुखौ सोंखारिनोबो मोनो एबसुखौ बोसोन होनोबो मोनो एबसुखौ रायनोबो मोनो मानोना एबसुआनो माने बर' माहारि बा बर' रायजो राजाफोरनिनो मोनसे बियो आफादखाय बेखौ रायनांगौ बेखौ बोसोन होनांगौ बेखौ आसि थुनानै दिन्थिनांगौआ जोंनि गासैबो बर' जाथिनि माने सुबुंफोरनिनो बियो मोनसे दायथ' बिबान दा बिदि होननानै बेबायदि होननानै जाहा थाहा गासैबो समाव जोङो मोनसे नेगेटिभ बेबायदि साननाय हनायजों बा राजखान्थिनि नोजोरजों एबसुखौ नायनाया खुब बियो मोजां लैखोन नङा होननानै जोङो सानदों दा एबसुखौ जुदि रायनांगौब्ला एबसुखौ बुंनांगौब्ला एबसुखौ माबा मोनसे बोसोन होनांगौब्ला माने पजिटिभ बेबायदि थिंकिंजों पजिटिभ बेबायदि मोनसे मटिभजों मोनसे सावरायनायनि गेजेरजों मोनसे टेबोलाव जिरायनायनि गेजेरजों बुंनो हायो सानफ्रामबो ससियेल मिडियायाव ओंखारनानै नंनायनि गावजों गाव बेबायदि सोंखारिलायनायनि गेजेरजों दिनै जाथियाव जे माबा मोनसे बेबायदि बुरजाथार आरो माबा मोनसे इजिगासे लाब जादों होननानै जोङो सानाखै बरंस बेनि फिननायाव बा गावजों गाव ससियेल मिडियायाव बिदि
बुंलायबाय थानायनि गेजेरजों दिनै जाथियाव गावस्रालायनाय दैदेनगिरि आफादफोरनि गेजेराव सनमान गैलायै सनमान होलायनाय गैयै बेबादि थासारिखौसो जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो बैबादि सुबुंफोरखौ दिनै जायफोरा माने सानफ्रामबो ससियेल मिडियाआव ओंखारनानै एबसुखौल' नङा बर'नि दैदेनगिरिफोर बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ माने नंनायनि नङैनि बेबायदि सोंखारिलायबाय थानाय बेबायदिखौ नुयो। बै बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना बेबायदिखौ जाहाथे खालामनो नाङा। गाव जे खामानिखौ मावनो ओंखारदों बे खामानिखौ गावबागाव प्लेटफर्माव थानानै मावबानो जाबाय। माबा मोनसे बुंनांगौ माबा मोनसे रायलायनांगौ बोसोन होनांगौ दङब्ला बेखौ मोनसे पजिटिभ नोजोरजों बा पजिटिभ बेबायदि साननाय हनायनि गेजेरजों जोङो सावरायलायनो हायो। जोंनि जेंना समस्याफोरखौ जोङो सुस्रांलायनो हायो। दा बेखिनिखौ आङो खावलायहरनाय जाबाय।